Hello guys, good morning. बयनिसिमबो ओमफ्राय मैया शपिं खालामनो थांदोंमोन जोङो उदालगुरि बिशाल तो बेनिनो मोननैसो बुस्थु लाबोदों जोंनि इम्पर्टेन्ट तो बेखौनो आं आनबक्सिं खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो नैया चलो अनबॉक्सिंग स्टार्ट चलो अनबॉक्सिंग करो क्यों लेना है क्यों ना दायो आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ फार्स्ट आं देखायगोन नोंथांमोननो नै बे जाबाय गान्दु लाबोदों मैया मोननै नखर संसार जानायनि बुस्थु नामा ओमफ्राय बे सेन मारना दङ आरो बिदि मैया जाबाय ओमफ्राय नेक्स्ट आरोबाव नैया बेबो गान्दुआनो कभार बायनांगोनलै बेखौ ना थाखाय आरो मोजां मोनो देनां सफायावबो बिदिनो सफायाव इउज खालामनो आंनि फेभ कालारा गुफुर ओमफ्राय न'आ माने गुफुरा साजियो हा ओमफ्राय बेयो गस्ला जाहैबाय नैबे हेंगार गस्ला दोननो हानाय ब्लेक कालारनि ब्लेकखौसो लाबाय आरो बियो अरजाला दे अके दे द' एसे फिसा फिसा जानांगौमोन आरोहाय बे आलमारि सिङाव सोनो थाखाय नाथाय गैयानोमोन बिशालाव लाबाय आलु भुजिया बिराद गोथाव मोनो आं आलु भुजिया नेक्स्ट बे बेनि थाखाय आलु भुजिया लाना फैदिनि साहा लोंबाय थायोना आलासि फैबा होननांबाथाय आं गिदिर पेकेटखौ लाबोखादों आं ओमफ्राय नेक्स्ट बे मोनसे जोंनि फेमिलि भयाम ओमफ्राय बिस्कुट दोननो माबा दोननो आरोना औ मोननै मोनदों ना वाव मोनथामानो नामा बेयावलाय मोनथाम वाव मोजाङानो जादों दे मोनथामबा आं मोननै बाहायनोसै मोनसेखौ बिस्कुट दोनसै माने ओरैनो प्लास्टिकआव लिलि लाला दोनबाय थाबा प्रब्लेम जायोना ओंखायनो मोनथाम लादों वाव कालाराबो जि मोजां नायलाय बेखौ आङो आसान उसान खेरा क्लिप माबा मोनसे दोननोबो लानो हाबाय ओमफ्राय बेखौ कुछ रखने दे अके मोजांथ' ना थ' साफा खालामनानै सुनानैसो दोननांगोन बिस्कुटफोरखौ ओमफ्राय नेक्स्ट बियो टावेल आंनि पिंक कालार फेभरेट ओमफ्राय बे नोंनि नों बांसिन लेथ्रा खालामो ना टावेलफोरखौ ओंखायनो पिंकआ आंनि बे नोंनि गांसे गांसे खादै एबारनिफ्राय ओमफ्राय बे मोनसे डभ सेम्पु खानाय माने ट्रेसेमि इउज खालामनानै बिराद गदों आंहा नैबे सेम्पु ओमफ्राय बे बडि वाश डाभजोंसो बडि वाश खालामसै आंहा एबार ओमफ्राय स्पेसियेलि बियो रुमनि थाखाय पर्दा माने इफोर पर्दाया नायलाय सिजोल जायाखैना ओंखायनो पर्दा लाबोबाय जों खिरखि 2 piece 3 piece 4 गांनै गांथाम नांबावगौमोन मिथु गांनैया एसे माबा जागोन गांथाम उनाव थांबा लाबोफिनसै ना गांसे गांसेखौ डेन्जार शपिंहाय ओमफ्राय नेक्स्ट स्पेसियेलि जोंनि बेडशीटखौ गांबेसे लादोंमोन जोङो बे कटननि डाबल बेडशीट बियो लाइट कालारखौ लाजोब्बाय आं लोगोफोर न'आव लाइट नालाय डेन्जार फुराय जाबाय आंजों मिथुआ मैया शपिंआव दालाय माने बेबो बेडशीट बे गावनि गानग्रासै दै ओरैनो मोसाबादि आं माबा गोलाव नाइटि नागिरदोंमोन खिन्थु बिराद गिदिर मोनाखिसै ओंखायनो लाना फैबाय ओमफ्राय स्पेसियेलि बियो दख'ना मानिमोनलाय बे उदालगुरि फेन्सि दख'नानिफ्राय लाना फैदों दख'नानिफ्राय लाबोदों बे दखाननिफ्राय मोजां ब्लाउस दङ ब्लाउस ओमफ्राय बेखौ स्पेसियेलि गिफ्ट हरदों आब'आ गिफ्ट हरदों इन्दिनि फास्रा गिफ्ट वाव फाइनालि आंनाव गैयामोन आरो थेंक इउ स' माच फेन्सि थेंक इउ स' माच आब' सुदो दख'नाखौ देखायलायाबाबो जागोन ओरैनो गानबाय थाखागोन बेखौ नुखागोन आरो खांख्राइ स्लिपबो बायदोंना आङो एबार गावनि दै मालाय स्पेसियेलि बा मालायसो बा रिलायन्सआवसो लाबावदों आसोला गावनिखौ
नोंथांमोना 6 पकेट गानलाबायो होनबाय थायोना बेखौ ओंखायनो एसे बिनि लुक्सखौ सोलायना होनसै होननानै जिन्स सिम्पोल लादों आं ओमफ्राय नैबे मामोन अफारावसो ना अफाराव मोनदोंहाय बेफोरखौ रिलायन्सआव अफाराव वाव जि बुस्थु मोनदों मैया अफाराव नेल पलिश पारफिउम मा गोसो माने 1000 रुपिसनि उठायनानै लानो होदोंमोन नालाय होबाय जों बडि स्प्रे माबा माबि फेस पेक ओमफ्राय रिमुभार ओमफ्राय वाइप्स ओमफ्राय बेफोरखौ गासिखौबो उठायदों आरो दा दङ नेल पलिशबो दं बेखौ दोनबाय आं ओमफ्राय नेक्स्ट नैबे दा मालाय शार्ट नुगोन र' बिथांखौ गाननायखौ थाबैनो नोंथांमोना सोफिनदो इयावनो नोंनिखौ ओमफ्राय बेनि वाइट स्पट अ टि शार्ट लादोंना आङो वाव कुल डेन्जार बुरजा शपिंलै मेरि बिस्कुट माबानिफ्राय उठायदों साहा लोंबाय थायोना जोंहा एनि टाइम नैबेनो साहा नांबाय थागौ ओमफ्राय बिस्कुट बायलाबाय थानांगौ ओंखायनो मेरिगल्डखौ आरो मेरिगल्डआ मानि थाखाय लादों बे ब्रेन्डनि थाखाय मोजांनो मेरिगल्डखौ जानांगौ ओंखायनो लाना होदों आं ब्रेन्डफ्रा एसे मोजां जाथों मिथुना होननानै ओमफ्राय बेयो मोनसे गिफ्ट आरोना माबानिफ्राय मानिमोन रिलायन्सनिफ्रायनो अफाराव दंमोन माने अफार दंमोन आरो माने जोङो बुरजा शपिं खालामबाय नालाय ओंखायनो अफार मोनबाय बेखौ ओमफ्राय एसे होदो 250 होदेरनानै बे कुकारखौ हरबाय आरो जोंनो बरनलाय नायनि कुकारखौ हासिनांगोनसो नामा माबायदि इउज खालामो बेफोराव नुगोन दे मोजां जाबाय दे कुकार नांगौ जाखानानै दंमोन जोंहानो आरोना माबा मा होनो कुकारा मोनसेल' जानानै दं ओमफ्राय माने मा होनो इ कुकारखौ दालि सालि बहायब्रबनो ओंखाम एसे संब्रबनो ना मिथु मोनबाय आरो जाबाय आरो दा बासनानो बासन दे खतम ना दा बेसेयानो शपिंआ जोंना आरो खालामनो दङ उनाव खालामनोसैलाय सफा टफा लाबोनो दं बे रुमावहाय ओमफ्राय नै बुस्थुफ्रा वाव बाय बेखिनियानो कमप्लिट आनबक्सिं जाहैबाय स' गाइस दिनैनि आनबक्सिं भिडिअ एसेनोसै स' नोंथांमोना नायलांबाय था सापर्ट खालामबाय था बिदिनो थ' थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअआ नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना लोगो मोनगोन थ' बाय बाय